बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्माया फैगौ फेब्रुवारि दाननि 11, 12 आरो 13 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों तामुलपुर जिल्लानि गोजोन फोथाराव खुंफुंनो थाखाय थि खालामदोंमोन। नाथाय भारतनि गुबुन गुबुन रायजोफोरजों लोगोसे आसामावबो दिनै कभिड-19 एबा कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया सानफा एफा बारानिफ्राय बारा जासिननायाव आगुनि थिखानाय खालारखौ सोलायनानै गोदानै फैगौ 9, 10 आरो 11 मार्च 2022 इं खालाराव बै एखे थावनियावनो खुंफिननो थाखाय दिनै 61थि बोसोरारि जथुम्मानि दाजाना होनाय बानजाय आफादनि मासिगिरि धरम नारायण दासनि आफाद सामलायनायजों मेलनि गेजेरजों थि खालामफिननाय जायो। बे मावसुमा मेलाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि धरेन बर', गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' आरो बर' थुनलाइ आफादनि मावफुं बिबानगिरि, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेन्दों सिङाव थानाय मोनगु दालाइ आफादनि बिबानगिरि आरो 61थि बोसोरारि जथुम्मानि बानजाय आफादनि दालाइ आफादनि बिबानगिरिफोरा बाहागो लायो। बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्माखौ तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव तामुलपुराव फैगौ 11, 12 आरो 13 खालाराव जों खुंनो गोनांमोनब्लाबो दिनै आसाम सरकारनि जि SOP सोलिगासिनो दङ बेखौ नोजोर होनानै दिनै बानजाय आफादजों सावरायफिननाय जादों आरो मिरु बर' थुनलाइ आफाद आरो बानजाय आफादनि सावरायनाय बायदियै जोङो बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्माखौ फेब्रुवारि दाननि सोलायै मार्च दाननि 9, 10 आरो 11 खालाराव खुंनायनि थाखाय दिनै थांखि आजावनाय जादों आरो दिनै नोंथांमोननि गेजेरजों जोङो गासै जिल्ला आफाद आरो गुदि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरनिसिम आरो रायजो राजाफोरनिसिम मिथिहोनाय जायोदि बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्माखौ थांखिनाय खालारनिफ्राय एसे फावसायनानै मार्च दाननि 9, 10 आरो 11 खालाराव खुंनायनि थांखि लानाय जादों। बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माफोराव सरासनस्रायै जोंनि आसामनि अनगायैबो सा सानजा भारतनि गुबुन गुबुन हादाबसानिफ्रायबो थान्दैफोर बाहागो लाफैयो आरो गुबुन हादरनिफ्राय फारियै माने नेपाल आरो बांलादेशनिफ्राय बांसिनै थान्दै एबा दैदेनगिरिफोर बाहागो लाफैयोमोन। नाथाय कभिडनि जि गोसारनाय बेखौ नोजोर होनानै जों दिनैबो रोखायै बुंनो हाया जे गुबुन हादरनिफ्राय थान्दैफोरखौ फैनायनि बेलायाव बिथांमोना रोखा थांखि लानो हागोन ना हाया। बेनिखायनो बे बिथिङाव जोङो फेब्रुवारि दाननि नैथि सप्ताहालागै बेनि सायाव जों रोखायै बुंनो हानाय जासिगोन। थेवबो आसा खालामदों जोंनि बे हाबाफारियाव सा सानजा हादाबसानि गुबुन गुबुन थान्दै आरो दैदेनगिरिफ्रा बाहागो लानो हागोन। আমি বর্তমান প্রাকৃতিক যেটো আমার পৃথিবীর কারণে এটা দুর্যোগ বুলি ক'ব লাগিব, কাৰণ আমি করোনাৰ যেটো কোভিড-19ৰ যেটো সংক্ৰমণ এই সংক্ৰমণৰ হাৰটো যেহেতু আমাৰ মানৱ স্বাস্থ্যৰ লগত জড়িত আৰু যেটো আমাৰ বড়ো সাহিত্য সভা হ'ল জাতীয় এটা অনুষ্ঠান আৰু বড়ো সাহিত্য সভাৰ এই কেন্দ্ৰীয় অধিৱেশনটো আমি তামোলপুৰত 87ৰ পিছত সুচাৰুৰূপে পালন কৰাৰ কাৰণে আমাৰ যি দায়িত্ব আহি পৰিছিল সেইটো আমি অহা 11, 12, 13 ফেব্ৰুৱাৰীত আমি কৰাৰ কাৰণে সিদ্ধান্ত লৈছিলোঁ RCA অভ্যৰ্থনা সমিতিৰ পৰা। কিন্তু অমিক্ৰণৰ পৰিপ্ৰেক্ষিতত বা আমাৰ কোভিড-19ৰ পৰিপ্ৰেক্ষিতত বাক্সা জিলাৰ DC যেটো কোভিড প্ৰট'কল দিছে সেইকাৰণে আমি হঠাৎ SOPৰ কাৰণে যেহেতু SOPৰ নিয়মটো আমি বাধ্যতামূলকভাৱে পালন কৰাটো উচিত, কাৰণ আমাৰ মানৱ স্বাস্থ্যটো আমি সুৰক্ষিত কৰিব লাগিব আৰু জাতীয় অধিৱেশনটো সেইকাৰণে আমি আজিৰ এই সভাৰ জৰিয়তে কাৰ্যকৰী সভা আৰু আমাৰ কেন্দ্ৰীয় সমিতিৰ বড়ো সাহিত্য সভাৰ কেন্দ্ৰীয় সমিতিৰ সভাপতি সম্পাদক প্ৰমুখ কেন্দ্ৰীয় সমিতিৰ বিষয়ববীয়াসকল উপস্থিত আছিল আৰু আমাৰ BTCৰ চিফ প্ৰধান প্ৰমোদ বৰদেৱো আছিল। গতিকে তেখেতসকলৰ মানে পৰামৰ্শ মতে আমি অহা দিনবিলাকত যেহেতু অমিক্ৰণৰ সংক্ৰমণটো কিছু থাম কাটিব পাৰে আৰু সেইটো লক্ষ্য ৰাখি আমি অহা মেট্ৰিক পৰীক্ষাৰ হয়তো আমি 9, 10, 11 মাৰ্চত অনুষ্ঠিত কৰাৰ কাৰণে আজি সিদ্ধান্ত লোৱা হৈছে। আশা ৰাখিছোঁ ওপৰৱালাৰ ওপৰত আমাৰ নিৰ্ভৰ কৰিব, ভগৱানে যাতে আমাক এই মানে অধিৱেশনটো কৰাত যাতে আমাক মানে সহায় কৰে, তালৈ ভগৱানৰ প্ৰতি আমাৰ অশেষ মানে প্ৰাৰ্থনা থাকিল। ৰাইজৰ সহযোগ আমি অবিহনে এইটো
সম্পূৰ্ণ কৰিব নোৱাৰোঁ ৰাইজৰ দান বৰঙণি তথা সহায় সহযোগ তেখেতসকলৰ আশীৰ্বাদ আমাৰ চিৰধাৰ্য সেইকাৰণে আটাইৰে সহযোগ কামনা কৰি আমি অভ্যৰ্থনা সমিতিৰ পৰা আবেদন জনাইছোঁ যাতে তামোলপুৰৰ সন্মানটো আমি ৰাখিব পাৰোঁ এইটোৱে আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ